13 from 13 to 18, you will see how it has been rooted in the apostolic church, please. बै जों नायनि माथाइनि 16 बालाबनि 16 13 13 to 18. 13निफ्राय 18 सिम जेब्ला जों नायगोन बेवहाय पिटरनि सिमान लानायनि बाथ्रा गोजौ लिरनाय दङ आं फरायलांनि जिसुआ काइसारिया फिलिपनि खाथिनि नोगोराव सहैनानै गावनि सालाफोरनाव सोंदों मानसिफ्रा मानसिनि फिसा हौवाखौ सोरखौ होननानै सानो जहान बाप्तिस्मा होननानै खायसेया होनबाय आरो खायसेया होनबाय इलिजा आरो गुबुनफ्रा जेरेमिया नङाब्ला नाबिफोरनि सासे होननानै बुंबाय बियो बिसोरनियाव सोंबाय नोंसोर आंखौ सोर होननानै सानो सिमन पिटरा बुंफिनबाय नोङो ख्रिस्ट गोथां इसोरनि फिसा हौवा अब्ला जिसुआ बुंफिननानै बिखौ होनबाय अ जहाननि फिसाज्ला सिमन नोङो बोर होजाग्रा मानोना मोदोम आरो थैया नोंनो बिखौ नुजाहोआखै आन्थाय सोरगोआव थानाय आफायासो आरो आङो नोंखौ होनो नोङो पिटर आरो बे गोगोम अन्थाइनि सायाव आंनि गिर्जाखौ लुगोन आरो गोथैफोरनि रायजोनि लांगोनाफ्रा बेखौ फेजेननो हानाय नङा. You are the sons of living God, the Messiah. बे बासायगिरिफोरखौ इसोरनि जों गथ'फोर दिनै फिसाफोर. When Peter recognized rightly that of Lord say, आरो पिटरा जेब्ला सिनायदों बे ख्रिस्टखौहाय नोंनो गोथां इसोरनि फिसा होननानैहाय Jesus said to him, जिसुआ बेखौ बुंदोंमोन पिटरखौहाय you are wrong. नोंनो अन्थाइ No one can remove it. नोंखौ रावबो बेखौ बोखारनो हाया. And I will build my church on it. आरो आं बिनि सायावनो आंनि गिर्जाखौ लुखांगोन. Even the power of death थैनायनि बोलोआबो will not overpower on it. बिनि सायाव गाग्लोबनो हानाय नङा. I am going to build my church on it. आंनि गिर्जाखौ आं बिनि सायावनो लुखांथारगोन. Because you have rooted in me. मानोना नोङो आंनियाव गोथौ रोदा सुनाय दङ.